खुलुमबाय हेलो गाइस जोंनि बर' हारिनि आदै मादै आदाबो जोंनि फंबाय नाम लोगोसे बर' हारिनि आंगो लोगोफोर आं मिस प्रकाश नार्जारी नोंथांमोना नायदों बिएम सिराप चेनेल लोगोफोर आं गोबां गिदिं माखासे सोद्रोमाफोरजों मोगा मोगि लागासिनो दङ क'क्राझार डिस्ट्रिक्टआवबो लाबाय बाक्सायावबो लानाय स्टार्ट खालामबाय चिराङावबो लाखांबाय आरो माखासे सोद्रोमाफोरजों टाइम मोनैनि थाखाय मिलायैनि थाखाय आरो सोरबाफोर रेडि नङैनि थाखाय लानाय जायाखै बाट आं माखासे सोद्रोमाफोरजों लाखांबाय दिनै आङो 22 नं दरंगाजुलि कन्स्टिट्युएन्सिनि एबा समष्टिनि इउपिपिएल हान्जानिफ्राय जानानै बेहा केन्डिडेट महरै गसंनानै दङ जोंहा मिस्टार फनिन्द्र नार्जारी बिथांजों जों दिनै मोगा मोगि लागोन बिथांनि समष्टियावहाय हालामावहाय बिथांनि रायजो राजाफ्रा माबायदि रेसपन्स होदों बिथांखौ आरो बिथाङा खेबबेसे इलेक्सन दारायखो आरो बिथाङा पलिटिकल हाबनायनि जाहोना मा आरो बिनि गेजेराव नैबे इउपिपिएल हान्जाजों बिथाङा माने गेलेदों जाय गसंनानै दङ बिथाङा बिनि उनाव देरहाखाङोब्ला बिथांनि एरियायावहाय मा प्रब्लेम दं माबोरै बिथाङा सल्युसन खालामगोन बिनि सोमोन्दै जों सावरायगोन गिबि गिबियावनो नोंथांखौ जोंनि बड'लेण्ड मिशन सेलेब चेनेलाव बरायनाय थाबाय आरो बिनि गेजेरावहाय जों बेखौनो मोन्थिनो लुबैयो कि जों जाय साधारन जों मोनसे पाब्लिक नङा होमबा स' माखासे सुबुंफ्रा मोनथिया जोंनि समष्टिनि माखासे मानसिफ्रानो मोनथिनाय नङा बा गुबुन समष्टिनि मानसिफ्रा मोनथिनाय नङा कि बिटिएडियावहाय 40टा कन्स्टिट्युएन्सिनि दङ दा बिटिआरआव 60टा जाबाय बाट दाथ' जोङो सानोब्ला काउन्ट खालामबा दा 40खौल' नङा होमबा स' बे 40नि गेजेरावहाय मोनबेसे माने जोंनि बर' हारिनि जाथिनि बा गुबुन जाथिनि साबेसे बिदि केन्डिडेट महरै गेलेदों आरो बबे जायगायाव सोर गेलेदों बिनि महरखौबो नुनो मोना नङा होमबा स' बिनि गेजेराव नैबे थांखिया लानाय जादों स' आं फार्स्टआवनो बेखौ मोन्थिनो लुबैदों कि नोंथाङा पलिटिकेलाव हाबनायनि जाहोना मामोन आरो बिनि गेजेराव फार्स्ट बेखौथ' उनाव होदो सारा फार्स्टआव बेनो कि पलिटिकेलाव हाबनायनि सिगां नोंथाङा मा खामानि मावोमोन दाथ' खेबथाम जासिगोन ना बेजों इलेक्सन दारायनाया स' नोंथाङा प्लिज अननानै खोन्थाबानो जाबाय कि नोंथाङा पलिटिकेलाव हाबनायनि सिगां मा खामानि मावोमोन आं एक्चुअली पलिटिकेलाव फैनायनि सिगां बर' फरायसा आफादाव खामानि मावदोंमोन अके आङो गिबियावनो प्राइमारि लेभेलनिफ्राय फैदों बिनि उनावहाय आङो कुमारग्रा आनसलिक एबसुनि जेनेरेल सेक्रेटारि जादों बिनि उनाव कुमारग्रा आनसलिक एबसुनि आफादगिरिबो जादों जोबथारनायाव आङो 2011 मायथाइयावहाय बाक्सा जिल्ला एबसुनिफ्राय लेङाइ आफादगिरिनि बिबाननिफ्राय आं ओंखारदों बेनिफ्रायनो आङो 2011 मायथाइयावहाय दरंगाजुलि समष्टियाव बारग' जिथु EM बिथां मानुल मुसाहारिया जेब्ला एसेम्बलि इलेक्सनावहाय देरहाबाय बिनि उनावहाय बे समष्टिया खालि जाबाय आरो बे खालि जानायाव आं बाइ इलेक्सनाव गेलेदोंमोन बेफोरनि एगेन्स्टआवहाय आरो आङो पलिटिक्सआव फैनायनि थांखियानो जाहैबाय माने समाजखौ सिबिनाय समाजनि जिखिनि गोरिब गुन्द्राफोर मानसिफोर दङ आरो जायफोर बेकवार्ड जायगाफ्राव दिनै जिखिनि नांगौ रायजो राजाफोरनि थाखाय फरायसालियानो जा लामायानो जा लोंनाय दैनि बेबस्थायानो जा आबाद फोथारनि जिखिनि जगायनांगौ बे फारसेनिफ्राय माने डेभेलपमेन्टनि सायाव आरोखि दा गासैबो जिखिनि माने भितोरिया ओनसोलफ्राव गोलैसोनानै थानाय रायजो राजाफोरनि जिखिनि नांगौ बेफोरनि सायावहायनो खामानि मावनो थाखाय ओंखारबोदों मानोना आङो फरायसा आफादनिफ्राय जेब्ला फरायसा आफादाव दङमोन बे समावनो आं मोनदांदोंमोन जे रायजो राजाया गोबां उसुबिदायाव थायो दिनै जायफोरबायदि मानसिफ्रा मोननो गोनां बुस्थुफोरखौ मोना सरकारनि मोननो गोनां माने जिखिनि अनसुंथाइ जेरैहाय सोरबा हौवा थैजादों खामानि मावनो हाया न' लुनो हाया बिथाङा मोननांगौ दाथ' PMAY होननानै बुङो प्रधानमन्त्रि आवास योजना बेखौ मोननो थाङा आरो बिनि उनावहाय माने फिसा बुस्थु जेनेबा रेशन कार्ड जायफोर माने माइरं जों जायो दा बेफोरखौबो किसुमान मानसिफ्रा होसोयो आरोखि दा गासैबो बुस्थुखौ आं नायनानै माने सानदोंमोन बे रायजो राजाफ्रा जाहाथे आं जुदि एबसुआव थानाय समाव गोबां फिसा फिसौ खामानि मावनानै होबोदों हानायखिनिखौ दा बेनिखायनो आं सानदोंमोन पावाराव थानानै एसे मावनो हायोब्ला गोसोखौ मोजां मोनो गोजोननाय मोनो रायजो राजानि एसे सहाय खालामनो हायोब्ला दा उन्दैनिफ्रायनो आं एसे ससियेलनि खामानिखौ मावबोबाय थाखादोंमोन आरोखि जोंहानि फादाराबो एसे ससियेल मावबोबाय थाखानायमोन दा आं बे फेमिलिनिफ्रायनो फैनाय आरो माने आबादारिमोन थेवबो माने ससियेल एक्टिभिटियाव माने जड़ित दंमोन आरो फादारा स' बेसिकेलि बुंनो सानदों कि नोंथाङा मोननैखौबो फिननायखौ होखाबाय जेनेबा मानि थाखाय पलिटिकेलाव हाबदों आरो लोगोसे पलिटिकेलाव हाबनायनि सिगां मामोन नङा होमबा नोंथाङा सासे आबादारि न'खरनिफ्राय जौगानाय आरो स्ट्रागलिं खालामनानै फैनाय आरो नोंथाङा सासे ससियेल वार्कार लोगोसे नोंथाङा एबसुनि सोद्रोमामोन एबसुआव थानानै नोंथाङा गोबां हारिनि थाखाय खामानि मावदों होनना बुंदों आरो लोगोसे नोंथाङा हारिनि सेन्टिमेन्ट बा डेभेलपमेन्टनि सेन्टिमेन्टआ दंखायो बे हिसाबै नोंथांखौ नोजोर होयोब्ला नङा होमबा स' बिनि बेलायावहाय नोंथांनि जाय समष्टि
बेवहाय 2005 बा ओरैनो बुंनो थाङोबा 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियावहाय जोंहा BTCआ एकर्ड जादों बेनि गेजेराव BPPF नङा होमबा डाबल P नङा होमबा स' बे जादोंमोन बिनि गेजेराव 2 बोसोरसिम थादों नामा बियो 2 बोसोर 2 years थादोंना ओमफ्राय 2 बोसोर थाद्रायाखै एसेम्बलियावनो एसे गावदोंमोन ओमफ्राय BPF जाबाय उनावहाय BPF जाबाय उनाव 2005 निफ्राय ना स' बिनिफ्राय हमनानै नोंथाङा 2003 निफ्राय हमनो ना डाइरेक्ट 2005 निफ्राय हमनो आं 2003 आव जेब्ला माने एकर्ड जादोंमोन बे समाव एबसुआवनो दंमोन अब्ला बिनिफ्राय हमनोसै डेभेलप बिसोरनि माने पलिटिकेलनि माबायाथ' बिसोरना 2003 निफ्रायनो जादों 2003 निफ्राय ना अके होमबा बे 2003 निफ्राय नैबे 2020 मायथाइसिम नोंथांनि एरियायाव जि डेभेलपमेन्ट लाबोनो हायोमोन बिसोरो नोंथांनि मथेब्ला बेखौ लाबोनो हागोन ना हायाखै आंथ' दिनै 2003 निफ्राय जिखिनि माने खामानि मावनायखौ नुदों जेनेबा 17 जाबाय 17 years जाबाय बावहायथ' आङो सेरखम मावनायखौ माने बिथांमोनखौ नुनो मोनाखिसै गासैखौ मावद्रायाखै होननानै बुङो आङो किसु फिसा माने लामाफोर जायफोर सेन्ट्रेल स्किमफोर दंमोन सैथो बुंगोन सेन्ट्रेल स्किमफोर जायफोर दंमोन जेनेबा लामा PWD डिपार्टमेन्टनिफ्राय किसु लामा मोननै मोनथामसो लामा जादों जोंनि समस्थियावहाय बे बावाखैनि बोसोरनिल' जादों लामा जानाय गोदानैबो एसे सोलिबाय थादों बाखि ओमफ्राय माने AIBP स्किमनि जिथु इरिगेसन इरिगेसन बावहाय मोननैसो अबेबा गामियाव एसे बान्दो बानायनाय नुदों नाथाय बावबो बिराद माने दुर्निति जानायखौ नुदों जे बान्दोआ 1 कोटियाव जायो बे बान्दोखौ 3 कोटि गाहाम होनानै स्किम लाबोनाय बेखौ जों नुनो मोन्दों आरोखि फारसेथिं माने लामाफ्राबो बानायदोंब्लाबो बे लामाया बोसोरसे उनावनो बायदों थारमाने बेफोरनि बाजेटआ बेसेबांसो जायोमोन बे बाजेटआथ' हमना ला जेनेबा आं मिथिनायावहाय जिथु पाक्का लामा जों बानाय जेनेबा हमना ला बे प्रकल्पनिया बियो 99 लाखसो किल'मिटार पार किल'मिटार होननानै आं मिथिदों हिसाबै माने जिखिनि जानांगौ दं बेबायदि मोजां जायाखै बायजोबनायखौ नुनो मोन्दों आरोखि बानायदों बेनिफ्राय जिहेतु नैबे समावहाय बेफोरावबो जोङो दरंगाजुलि हिसाबै जेबो मोनाखिसैब्ला थांनाय BTC एकर्डआव बिनि उनावहाय जिखिनि मावनांगौमोन बिथांमोना बेखौबो आं मावनाय नुवाखिसै इमानुएल मुसाहारिया खननै EM जादों फार्स्ट टाइम माने जेब्ला EM जादों बे इडुकेसन आरो लाइब्रेरि दंमोन बिनि सायाव डेभेलप जायाखै नोंथां बे डेभेलपआवहाय माने बावहाय आं ओरैबायदि नुनो मोन्दों बे समाव माने फोरोंगिरिनि गोबां अभाब जानानै फैदों जायनि थाखाय बर' मिडियामनि सरकारि स्कुलफ्रानो बायनानै थाङो दिनैसिमबो जोंनि माने बेवहाय पाहारपुर होननाय मोनसे गामि दङ बिथांनिनो साहा जायो बिथांनिफ्राय 6 किल'मिटारसो गोजान जायो साहा इमानुएल मुसाहारिनि न'निफ्राय बे एमइ स्कुला बर' मिडियामबो दंमोन बिथाङा EM जानानै थानाय समावनो बावहाय बर' मिडियामनि मास्टार गैयिनि थाखाय बे स्कुला बर' मिडियामा दिनै थैबाय दा बै जायगानि फरायसाफ्रा दिनै 6-7 किल'मिटार फैनानै माने पार्किजुलि एमइ स्कुलाव फरायफैनो थाबायनानै फैनो गोनां जायो थाबायनानै फैयो सोरबा साइकेलजों फैयो दा बेबायदि मोनसे कन्डिसनखौ आं नुनो मोन्दों फारसेथिं माने बे हेल्थनि माबा डिपार्टमेन्टनिबो EM जादोंमोन खिन्थु बे हेल्थ डिपार्टमेन्टनि EM जानाय समावहाय माखासे इनफ्रास्ट्राक्चारनि खामानिखौ मावनाय नुदों खिन्थु बावहाय डक्टर नांगौ नार्स नांगौ माबा नांगौ जेबो मावनाय जायासै जोंनि कुमारघाटाया बिराद गिदिर एरिया मथा मथि बावहाय दा जिखिनि बे कुमारघाटा डिस्पेन्सारिनि सिङावहाय जिखिनि गामि थायो खुब सम्भब मथा मथि 90सो भिलेज दं खोमा रेभिनिउ भिलेज बे डिस्पेन्सारिया मेनटेन खालामो नाथाय पपुलेसना पपुलेसन हिसाबैथ' मथा मथि 70,000सोनि आप जानो हागौ आरोखि बे डिस्पेन्सारिनि सिङाव आरो कुमारघाटा डिस्पेन्सारिनि सिङाव बेवहाय माने ओरैबायदि मोनसे माने फेसिलिटि गैया जे पेसेन्टआ एसे सिरियास जाबानो बाहेरायाव लांनांगौ बेनिफ्राय माने बावहाय माने जायखौ गायन'नि डक्टर गैया गथ'फोरनि डक्टर गैया गोबां खस्थ' माने बे जायगायाव माने भुगिनो गोनां जानानै फैदों आरोखि दा नंखायनो रायजो राजाया गोबां खस्थ'मोन फारसेथिं सोलोंथाइनि माबाखौथ' आं बुंबायानो जे बिथां थानाय समाव स्कुला बायदों भेन्सार स्कुलफ्रा दिनै प्रभिन्सियेलाइज जायाखै बेवहाय माने प्रभिन्सियेलाइज जानांगौमोन दिनैनिफ्राय बोसोरबा बा 6 बोसोर सिगां जानांगौमोन बा 10 बोसोर सिगां जानांगौमोन जायनि थाखाय गथ' गथायफ्रा दिनै माने बै स्कुलाव फरायनाय भेन्सार स्कुलाव फरायनाय गथ'फ्रा माने बन्सित जानो गोनां जादों आरोखि जिथु फोरोंगिरिया स्कुला जायैखाय थांला क्लासाव आरो सरकारि स्कुलावबो मास्टार गैयिनि थाखाय गथ'फ्रा माने स्कुलाव थांनाया गोबाव जानाया बारा जाबाय माने गोजानद्राय जाबाय दा बिनि थाखायनो किसुमान मानसिफ्रा मा जादों माने प्राइभेट स्कुलाव गथ'फोरखौ माने बिनि सर्सआ जेसेबां दङ बिनि इनकामा बेसेबां खमब्लाबो बिथांमोना माने प्राइभेट स्कुलाव फोरोंनो गोनां जानानै फैदों आरोखि बे एजुकेसननि सायाव जाबाय फार्मार्स आरो लामाफोरनि सायाव मा बुंनो सानो लामायाबो ओरैबायदि जानानै दङ दासिमबो आंनि समस्थिनि खोथा बुंसै आं समस्थियाव ओरैबायदि लामा दं दिनै माने अखा हायोबा मा होनो हाब्रु जायो बाव साइकेल सालायनाय गारि सालायनायथ' बादों साइकेलाबो माने थाबायनानैबो थांनो हाया 8टा भिसिडिसि दङ जोंनि दरंगाजुलि समस्थियाव 8टानि गेजेरावहाय 4सल' भिसिडिसिया एसे सोलियो बाखि 4 भिसिडिसिया ओरैबायदि माने बेकवार्ड जानानै दङ बावहाय माने साइकेलबो थांजाया गारिबो थांजाया अखा हाबा थाबायनानैबो थांनो हाया बेबायदि आरोखि फारसेथिं माने नैबे
जितु आबादारिफोरनि बिथिङावहाय जिखिनि केनेल सेनेल जावनांगौमोन बे केनेल सेनेल मावनायफ्राबो आरो माइनर इरिगेसन मावनायफ्राबो गोबां एसे दुरनिति जादों जेराव माने MGNरेगायाव होयो स्किमखौहाय बेवहाय बिथांमोना जेरै मावनांगौ बिदि मावा फारसेथिं माने हमना ला 10 दिन मावनांगौ सानबा मावबाय सानबाखौ माने फैसाखौ दिहुननानै बिजिनेसमेनफ्रा बेनिफिसियारिनिफ्राय लानानै थाङो दा बेबायदि माने खालामनायखौ जों मोन्दों आरोखि प्रेक्टिकेलि फारसेथिं माने डेभेलपमेन्टनि खोथा बुंबाथ' जोङो गोबां थायो जेरै इरिगेसन थायो एजुकेसन थायो लामा थायो नङा होमबा लोंनाय दैनि एग्रिकालचार थायो बेफोरबायदि आरो दा बेफोर बुस्थुफ्रा माने फ्राय हमनानै ला जिखिनि जानांगौमोन बेखिनि खामानिखौ आं मावनायखौ नुनाखसै आरोखि आচ্ছা नोंथांनि साननाय मथेब्ला बेयाव डेभेलपमेन्टआ जादोंब्लाबो माखासे जिखिनि हायो बेखिनिखौ हानाय बायदि नुवासै आरो ना नङा होमबा जिखिनि हायोमोन बेखिनिखौ मावनाय नुवाखसै आं सानदों बावहाय थारमाने बिथांमोननि मावनायनि जिथु मानसिकथा माने गोसोनि बोलो बे बुस्थुआ खम जादों बिथांमोना बेखौ माने साननानै नायो आरोखि थ' नोंथाङा बेखौ देरहाखांनायनि उनाव मावगोन बेफोरबायदि थिरांथा लादों आरो आंथ' बे बुस्थुखौ माने आंबो सासे आबादारिनि फिसालामोन नालाय माने आबादारि न'खराव जोनोम मोननाय आबादारिनि कन्डिसनखौ बुजियो आं बुजियो आरो आं गामियावनो जोनोम मोननाय गामिनि मानसिफ्रा माबायदि खस्थ' थायो सासे साधारन बेमार जायोब्ला गुवाहाटियाव थांनो गोनांबा बिथांमोना बेसेबां खस्थ' जायो 20,000 फैसा लाङाबानो गुवाहाटियाव सासे पेसेन्टखौ लानानै थांनो हाया बेबो आबादारिबावसो फारसेथिं माने गथ'खौ मोजां फोरोंनांगौब्ला जोङो डिग्रिखौ फरायनो थाखाय जोंनियाव डिग्रि कलेजआ गैया सरकारि नङा बेनिफ्राय जों रङियाव फोरोंनांगोन खरसा बारा जायो फारसेथिं माने MA पास खालामबा गुवाहाटि नङाबा जोङो क'क्राझाराव फाथायनांगौ MA फरायनो थाखाय जोङो जेनेबा डिग्रि पास खालामखांनानै BA पास खालामखांनानै दा बेफोरबायदि गासैबो समस्याया माने जोंनि बे रायजो राजाफ्रा माने भुगिनो जादों आरो आं नंखायनो जिहेथु आंबो बे लाइननिफ्राय फैखानाय माने गामियाव जोनोम जानाय आबादारि न'खरनिफ्राय फैनाय रायजो राजानि जिखिनि समस्या बे समस्याखौ समाधान खालामनो आङो नाजागोन जेरैहाय लोंनाय दैनि बेबस्था माने स्कुलनि बेबस्था माने हस्पिटालनि बेबस्था फारसेथिं जाय माने हमना ला मानसिफ्रा जिखिनि मोननांगौ बे मोननायनिफ्राय बन्सित जानानै दङ जाहाथे बिथांमोना रायजो राजाया बन्सित जाया बेफोर गासैबो खामानिखौ आं मावनो थाखाय माने खालामदों आरोखि आं मावगोन होननानै स' बेबायदि थांखिखौ नुनानै रायजो राजाफ्रा माबायदि रेसपन्स होदोंमोन रायजो राजायाथ' आं दहायनो बुंखाबाय माने जेनेबा हमना ला 2011आवबो आङो बाइ इलेक्सनावहाय बिसोरनि जिखिनि मावनाया मोजां जायनि थाखायनो आङो बाइ इलेक्सनाव आङो बिसोरनि एगेन्स्टआव इलेक्सनखौ गेलेबाय बिनि उनाव 2015आवहाय आङो जिहेतु प्रेसिडेन्टनिफ्राय इलेक्सन गेलेबाय आरो बे मावनायखौ मावैनि थाखायनो आं इलेक्सन गेलेदों आरो एबारबो माने आङो UPPL हान्जानिफ्राय जिहेतु आङो UPPLआ दाजेननायनिफ्राय आङो टाउनफुर जिल्लानि जेनेरेल सेक्रेटारिमोन आरो एबार आङो दरंगाजुलि समस्तिनिफ्राय आंखौ केन्डिडेट हिसाबै होबाय आरो आं एबार थांनाय बाराव जिहेतु मोनसे धौ दंमोन बर' आरो अबर बेखौ लानानै माने गुबुनारिफ्रा जोंजों माने सहाय खालामाखैमोन जोंखौ थ' एबारनि इलेक्सनावहाय जोंनाव माने जेसेबां दङ जोंनि बे दरंगाजुलियाव सावथालानो जा आदिबासियानो जा राजबंसियानो जा बेंगलियानो जा मुस्लिमानो जा राभा सरनिया गासैबो माने हारिनिफ्रायनो जोंखौ सहयोग खालामदों सहाय खालामदों आচ্ছা बे बिटिआर एग्रिमेन्ट खालामनायखौ नुनानै आरोना बिटिआर एग्रिमेन्टबो खालामनायखौ नुबाय बिथांमोना जिहेतु जोंनि जे NDPनि जायफोर जोंनि दैदेनगिरि बिथांमोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जे आफादगिरि बिथां प्रमद बर'नि दैदेननाय आरो नेहाथारि इस्लारिनि दैदेननाय दा बिथांमोननि दैदेननायाव जिखिनि माने एकर्डआ जाबाय बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों जिखिनि अनुस्थानफोर फैबाय जों दरंगाजुलि हिसाबै जोङो मोनथामसो अनुस्थान मोनदों बिनि थाखाय आङो जोंनि एकर्ड खालामग्रा दैदेनगिरि बिथांमोनखौ साबायखर बावो मानोना जों बावहाय भेटेनारि कलेज आरो हस्पिटालखौ मोनदों दरंगाजुलियाव बिनि उनावहाय जोङो बाथौ धोरोमनि जायफोर माने सिबियारिफोर बाथौ धोरोम फालियो बिथांमोननि थाखाय जों बाथौ हारिमुफारि मोनदों बेनिफ्राय इक' टुरिजम सेन्टार जों मोनदों आरो फारसेथिं जुदि जोंनि एकर्डखौ नायोब्ला बावहाय माने इन्ड' भुटान एरियायाव थानाय जिखिनि रायजो राजाफोर गुबुन गुबुन जनगोष्ठीनि जा बावहाय माने लोंनाय दैनि बेबस्थाबो बावहाय लिरनाय दङ आरो इर'सन प्रटेक्सननि खोथा बावहाय माबानाय दङ दा बेफोरखौ नायोबाथ' गोबां स्किम जों मोनबाय बेनि थाखायनो एग्रिमेन्टआव मोनबाय आरो भेन्सार स्कुलफोर जेनेबा हमनानै ला भेन्सार स्कुलफ्राबो प्रभिन्सियेलाइज जानायनि बे एग्रिमेन्टआव दङ फारसेथिं माने कलेजफ्रा सरकारि जागोन होननानै जुनियर कलेज डिग्रि कलेज जुनियर कलेज मोनसे दं बेबो सरकारि नङा दा गासैबो बे बिथिंखौ नायनानै आरो जिहेतु बिटिआर एकर्डनि गेजेरजों जिखिनि अनुस्थानफोर जोङो बिटिआरआव मोनबाय जिहेतु माने बे अनुस्थानफ्रा जेरै दङ खिन्थु किसुमान प्रटेक्टेड स्टेटआवनो बेफोर अनुस्थानफ्रा गैया बिदिबो रायजो राजाया बेखौबो लानानै सोलायनायखौ लुबैबाय आरो जिहेतु बेफोर बिथांमोना बिपिएफ पार्टिया थारमाने 17 बोसोराव गोबां दुर्निति खालामबाय रायजोफोरखौ थगायनाय
माने नासयनाय गादबनाय बेफोर बायदिसिना सोलिबाय आरो स्किम होनायावबो गोबां खेलिमेलि खालामबाय दा नंखायनो रायजो राजाया सोलायनायखौबो नागिरबाय अके स' बे बिथिङाव नोजोर होनानै जों नायोब्ला नोंथाङा माखासे खामानि मावनो थिरांथा लादों आरो लोगोसे बे खामानि मावनो थिरांथा लानायाव नोंथांखौ रायजोफ्रा निस्सय हेफाजाब होगोनखौ नोंथाङा कनफिडेन्स दं आच्छा स' बे बिटिआर एग्रिमेन्टनि जाय माखासे स्किम नङा होमबा बे मोननायखौ नोंथांनि बाक्सायावनो जा उदालगुरियावनो जा चिराङावनो जा क'क्राझारावनो जा बेखौ इउपिपिएल हान्जाया जुदि सरकार जायोब्ला इमप्लिमेन्ट 100% खुनु जाख्ल'आलासिनो खालामनो हागोन ना बेखौथ' जोङो माने जोंनिया पार्टिनि चिफ बर्तमान जेनेबा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बारग' आफादगिरि प्रमद बर' साराबो बुंखादों जिहेतु बिटिसि एकर्डनि उनावहाय जों गोबां आसा खालामदोंमोन आंबो जिहेतु बै समाव फरायसा आफादनि बा आङो 87नि आन्दलननिफ्रायनो जिहेतु आङो क्लास 6 फरायनायनिफ्रायनो दंखायोमोन बे मुभमेन्टजों जड़ित दङ बे हिसाबै माने जोङो जिखिनि बिटिसि एकर्डनि उनावहाय जिखिनि जानांगौ गोबां दुखुनांथाव जानानै फैदों जों मोनसे समाव जिहेतु जोंनि लिडारफ्रा बुंदोंमोन जोंखौ हारसाफ्रा थगायबाय जोंनि फैनाय स्किमफोरखौ जाजोबो जोंनि रायजो राजाया माने जोंनि लेखा गोरों सेंग्रा सिख्लाफ्रा जोंना साकरि मावनोबा जोङो इन्टारभिउ होब्लाबो मेरिट लिस्टआव गोलैबाबो जों मोना फैसा होआबानो नाथाय बे बिटिसि एकर्डनि उनावबो ओरैबायदि फैसा लानायखौ नुबाय माने फैसा नङाबा साकरियानो जाया आरोखि माने जायखौ जों सोबख'नो होननानै बुंदों दा लेटेस्ट खोनानाय मथेबाथ' साकरि जिखिनि गोदान साकरि एपइन्टमेन्ट होदों इलेक्सन नटिफिकेसन जानायनि सिगाङावहाय बेवहायथ' 15 लाख 16 लाख बेबायदि लानाय जों खोनादों कुमार हाथायावबो गुबुन हारिखौ सानैसो जों मोननायखौ खोनादों दा बेफोरबायदि जानायखौ जों दुखुनांथावना जादों आरो दिनै आं नुनो मोनदों जायफोर जेनेबा बिएलटिनि सेंग्राफोर दंमोन बिथांमोनाबो दिनै माने एकर्ड खालामनायनि उनावहाय बिथांमोननो जेने अनसुंथाइ होनांगौ बिटिसि एकर्डनि गेजेरजों खिन्थु बिथांमोननो अनसुंथाइ होआखै दिनै बिथांमोननि न'खरा ओरैबायदि भुगिनानै दङ जेने बिथांमोना सोरबा सोरबा थैलांबाय खिन्थु बिनि गथ' गथायफ्रा दिनै गोदाव सोराव जाबाय मानोना बिथांमोना दिनै जेबो अनसुंथाइ मोनाखिसै सरकारनिफ्राय बिसोर न'खरजों सोलिनो हायि जानानै दं फारसेथिं जाय माने जायफोर मुंख्लं जादों बै मुंख्लं जानाय न'खरफ्राबो दिनै अनसुंथाइखौ मोनाखिसै बेनि गेजेराव नैबे बाथ्राखौ बुंनि आङो 5 लाख थाखा रांबो होनो होनांगौ दासिमबो होनायानो जायाखै बायदि बेखौथ' मोनाखै जोंनियाव मोनाखै फार्स्टआवहाय खोनादोंमोन डिक्लेयार खालामना प्रग्राम खालामनानै 7-8खौ होनाय नुदोंमोन खिन्थु आंथ' माने जोंनि दरंगाजुलियाव जिखिनि दंमोन मुंख्लंफोर लिस्टआव गोलैदोंमोन 5 लाख होनो गोनां बेखौथ' मोननायखौ आं दाबो मोनाखै होननानै आं मिथिगौ स' बिनि गेजेरावहाय आं बेखौनो नोंथांनिफ्राय माखासे जिखिनि खौरां माने जाय इनफरमेसन होबाय नोंथाङा बेनिखाय बिराद गोसो गोरबोजों गोजोन होनाय जाबाय बे भिडिअआ जाबाय हाइलाइट जों बेवहाय हाइलाइट खालामनो फैदों मोनफ्रोमबो पार्टिखौनो जों हाइलाइट खालामगोन बाट बिथांमोना जुदि नोंथाङा जेरै जोंनो टाइम होदों बेबायदि बिथांमोना जुदि टाइम होनो गोसो दंब्ला राजि दंब्ला स' बिनि गेजेराव आरो जुदि बिथांमोना जुदि जोंनो कन्टेक्ट लिस्टखौ होयोब्ला बिथांमोनजों निस्सय जों बेजों मोगा मोगि खालामगोन स' नोंथाङा जेरै जोंनो बे नङा कि बे चेनेला ओरैबायदि डाउन ओरैबायदि सेटेलाइट नङा बाट बिसोरजों होजाया बेफोरबायदि सानालासिनो नोंथाङा जोंखौ रेसपेक्ट खालामनानै जे टाइम होबाय बिनि थाखाय गोसो गोरबोजों थेंक इउ जासिबाय आरो लोगोसे नोंथांनि हालामाव जि कन्डिसन प्रब्लेम जादों बेखौबो नोंथाङा फोरमायना होबाय आरो नोंथांनि जि थांखि दं बेखौबो नोंथाङा रायजो राजानो खोन्थाना होबाय निस्सय नोंथांनि बुंनाय आरो नोंथांनि नाजानायखौ नुनानै नोंथांखौ एबारनि खेबाव भट होगोन बेखौ आं आसा खालामो आरो बिनि गेजेराव बेखौनो आं नोंथांनिसिम मोनसे रिक्वेस्ट खालामबावो जे लास्टआवहाय नोंथाङा नोंथांनि एरिया बा हालामनि बा अल बिटिएडि बा अल आसामनि सुबुंफोरनो जुदि मेसेज होनो गोसो दङब्ला बेखौ आं नोंथांनो चान्स होगोन आङो मोनसे मेसेजखौ नैखौनो होनो नागिरो जाहाथे रायजो राजाया बिटिआर एकर्डआव जिखिनि जों अनुस्थानफोर मोनबाय बिनि थाखाय इउपिपिएल हान्जाखौ सापर्ट खालामनांगौ आरो जिहेतु दरंगाजुलि समस्तिनि रायजो राजाखौ आं खावलायनो सानबाय मानोना बिथांमोना इमानुएल मुसाहारिखौबो नायबाय बिजितगोरा नार्जारिखौबो नायबाय एबार आंखौ नायदो बे खेबखौ आं खावलायबाय आच्छा खेबसेखौ आंखौ नायदो आं माबायदि मावगोन बिथांमोना नायथोंसै आरो मोनसे मेसेजआ जाहैबाय मा जिहेतु नैबे समावहाय जोङो बिटिसिआव गभर्नरनि सासन सोलिबाय थादों बे समाव जाहाथे जोंनि जायफोर रायजो राजाया दिनै कर'ना भाइरासजों लकडाउननि थाखाय गोबां उसुबिदायाव गोलैदों जाहाथे बे उसुबिदाजों गभर्नमेन्टनिफ्राय माखासे एसे एनै अनसुंथाइ होयो बेखौ बयनिबो समानै राननानै होयो आरो नैबे बेमारा जिहेतु एसे बारायबाय थानायखौ जोंनि आसामाव जों नुनो मोन्दों जाहाथे बयबो एसे ससियेल डिस्टेन्सिंखौ मेनटेन खालामनानै सोलियो बेमारनिफ्राय बासिनो थाखाय आं बे मेसेजखौ हरबाय आरो जोबथारनायाव नोंथांमोननिसिमबो बड'लेण्ड सोदोबनिसिमबो आङो जिहेतु नोंथांमोना दिनै नोंथांमोननि टाइमखौ होनानै माने बेसेन गोसा समखौ खहा खालामनानै बिथांमोना आंनि जिखिनि साननाय हनाय मावनो नागिरनायखौहाय नोंथांमोना जेनेबा नोंथांमोननि चेनेलनि जरियै माने बिनि फोरमायनानै होगोन रायजो राजानिसिम बिनि थाखाय नोंथांमोननिसिमबो आङो 26 नं दरंगाजुलि समस्तिनि इउपिपिएलनि बिजाथि जानानै रोजा रोजा साबायखर बावबाय स' थेंक इउ सार आं बेखौनो बुंनो सानो आं दिनै 26 नं दरंगाजुलि कनस्टिटिउयेन्सिनि इउपिपिएल हान्जानिफ्राय जानानै गेलेगोन जोंहा
मिस्टार फनिन्द्र नार्जारी जों दिनै बेजों गोबां मोगा-मोगि खालामबाय माने मोगा-मोगियाव जों गोबां बाथ्रा सावरायनाय जाबाय बिथांनि थांखि बिथांनि हालामावहाय जेसेबांखिनि डेभेलपमेन्ट जानांगौमोन 17 इयार्सनि गेजेरावहाय माबायदि डेभेलपमेन्ट जादों आरो EM जाखांनायनि उनाव माबायदि डेभेलप खालामदों बेनि सोमोन्दै जों गोबां बाथ्रा सावरायबाय आरो लोगोसे देरहाखांनायनि उनावहाय थांखिया मा जामारगोन दे बेखौ खामानि मावथारनांगौ बेखौ खामानि मावथारगोन ओरैबायदि प्रब्लेमफोरखौ ओरैबायदि सल्युसन होगोन बिथाङा अलरेडि बुंबाय स' सार आं जोबथारनायाव बेखौनो बुंनो सानो थेंक इउ स' माच टाइम होनायनि थाखाय आरो बिनि गेजेराव आं रायजो राजाफोरखौ बेखौनो बुंनो सानो कि नोंथांमोनाबो टाइम होनानै नोंथांमोना जे बे बेसेन गोसा टाइमखौ होनानै नोंथांमोना नायबाय आरो बुजिना लाबाय स' बिनि थाखाय आं नोंथांमोनखौबो खुलुमनाय जासिहरबाय।